गियान फाथायथि आफा इसोर बोराइ बाथौ गसाइ सिगांग्रो खुलुमहरबाय नोंखौनो दहाय गुरुखौ साखि दोनना बेखौनो लाबावदों भक्तिनि गियान बोसोन आंनो नोंबो होदो बेखिनि बाथ्राखौ बिथाङा बुंदों समना सोङो हे गियानि गुरु नों गाहाय मोनसे खोथा जोङो मिथिनो लुगैखांबाय नों बुंबाय फोथायथि गियाननि बाथ्रा खोनाना बुजिनो थाबाय जोंहा गोसो आद्रा लिरबान्दो सैथोफोरखौ बोरै मोननो हायो मा राहाजों फोथायथि गियान जग जायो बेनिनो गियान राहाखौ जोंनो खोन्थालांदो बेखौनो मोजां मिथिनो थाखै गसर गाबदो सोमोन्दोरिया आं बुंनो सोंदों मानिबा निर्बान्दो सैथो निर्बान्दो माने माया बिसयनि आलादा जानानै उदां जालाङो मोननैसो थायोना बेखौनो निर्बान्दो होनदो नोंसोरनि गोसोनि आसां दिनै खिन्थानि जायनो शास्त्र गनाया जेबो बावा उदाया गनाया जेसे बावा बे उदायनाय नङा शास्त्रनि बिसुफोर मानिफोरा जेसेबां बावामोन बे जेबो उदायनाय नङा होननानै बुंदो मिथिना फसायनो बावनांगौ जेखि मावा दा जोंखौ माखौ होनदों इसोरनि बावनायखौल' होनाखै नोंनि हाबा हुखा मावनायखौबो होनदों आबाद मावनायखौबो होनदों गारि सालायनायखौबो होनदों संनाय खावनाय गासै खामानिखौनो आरो इसोरनि नाम लाना इसोरनो खामानिखौ मावहरनानैसो जोंखौ मावनो होदों आरो गोथार गोसोजों फोथायना सिबिसाफोरनि आफा लानांगौ दैनानै गोजोन थांखिनि नेम बायदि आरज गाबनांगौ गसाइखौ बेनो मोनगोन बाथौ गसाइनि भक्ति माखौ गोथार गोसोजों फोथायनानै सिबिसाफोरनि आफादनिबो दैखांना लानो जोंनि मानसि खुलुमबा गोबां खुलुमबादे खुलुमना खर'खि बिलिरला जोङो आफादनिला सिगां गथ' गथायखौ न'निफ्राय बरना लांनो गोनांबा दरखं बिफांनिफ्राय फुखाना लांदोंमोन जोंफोरखौनो लांदोंमोन आगोलाव दा बे हुदाया खमायलांबाय नङा होमबा जोंनि मन्दिरफोराव थानसालिफोराव थांबा जों खुलुमबोदि खुलुमखांना ओरै हाबनायनि सिगां खुलुमनानै बेखौ एरै खालामनानै एरै खर'खि लाङा होमबा बेयाव मानसिनि आफा दङ मानसिनि आफाया मा बुंनो दङ नेम बायदि आरज गाबनांगौ गसाइ दोनदो बेनो मोनगोन बाथौ गसाइनि भक्ति माखौ गियाना सिजौ माहा गसाइखौ अराय मुं माला सानो जानाय लोंनाय मावनाय बावगारा जायनो सैथोथि गियाननि सिबिसाया बेनो मिथि जेरै रामनि जिलि एराया नोजोरथि सिजौ माहा गसाइखौ अराय मुं माला सानो मुं माला माने ओइ जोङो नामखौनो जिखुनु कर्मआवनो लाबाय थानांगौ मावबाबो गासै समावनो खामानि बेखौनो लाबाय थानांगौ जानाय लोंनाय माने नों बावगारलांनाय नङा हुदा जाखांनायनि उनाव जानाय लोंनाय मावनाय दांनाय दा दोखो दाहा माइ हादो सान्दुं गोसायाव ओइ नाम लानो रोंदों रोङाखै गोसोआव फैयाखैमोनब्लाबो गोसोखांफिनबा ला नङा होमबा नांगौ जों गासै हाबाफारिफोरखौ जोङो मावलांनांगोन दा
बिफां गायनांगौ गायदों किसुमाना बहुत धरনের মানে साजायनाबो दोनो কিন্তু बेसां सिबियो टाइमाव मा खालामनांगौ এই नियम नीतिफोरा किसुमाना थायानो तारमाने बाथौ गायनांगौ गायदो কিন্তু बा नियम नीति दोङो এই नियम नीतिफोरखौ खालामा आरो थानाय खुलुमोबो जेखिनि थाङो इखिनो सिनाम लाबाय थायो नोंबो सादु सुबुं दा बे मानसि सिङाव खोन्दो थानानै खास्थ' फरायबाय थाना धोरोम बिजाब फरायबाय थाना आर'ज गाबबाय थानानै दा बे अयभासा गैयाबा बेखौ मा होनो खावब्ला सादु खावब्ला सादु होनदों लायगाव फायलायनि आरो बाव खोनासं भक्तिनि महिमा खोन्दो धोरोम शास्त्र फरायो खोनासङो बुंदों बेनो गोथार फोरमायथि गियान मोनो रोखा भक्तिनि खामायाव बादुला जाया मिथिखा आरोबाव खोनासं भक्तिनि महिमा खोन्दो धोरोम शास्त्र फरायो खोनासङो बेनो गोथार फोरमायथि गियान मोनदों रोखा होनदों आरो भक्तिनि खामायाव बे बादुला जाया बादुला जाया बेखायनो इसोरनि हाबा मावोब्ला राम रायजो थाबाय थानानै फुजा थाबाय थानानै मावोब्ला लोगोसे खालायब्लाबो थगायनाय नासयनाय बुथारनाय सुथारनाय बेफोरबायदिया बाराबाबो खिन्थु मा होनदों धोरोमनि बेलायाव गुरै आरो सिगांनि समफोरनि बिसोरखौथ' न'आवनो मोनो नाथाय धोरोमसालियाव मानो थांना बाराथ' ओरैनो नांबाय थायो नाथाय फेननि बारखौ जों मानो नांगौ बेफोरबायदि फेन धोरोमसालियाव थाङोब्ला नों फंसे आं फंसे इसोरनि बाथ्रा रायलायगोन नोंथाङा मिथिनायखौ नोंथाङा बुंगोन आं मिथिनायखौ आं बुंगोन दा बिदिनो जों रायलायनायजों गियान आरजिनो हायो इसोरनि बेयावनो फोथायथि गियाना बारिसिनो आरो बारिसिनो गियाना बाथ्रा बुंगोन आरो गियाना बारिबावो मायाखौ गारना दोनथारनो हाया नाथाय मायानि सासो जानो हायो गियान दङ नालाय मावनांगोन दांनांगोन जानांगोन लोंनांगोन नङा होमबा आरजिनोबो नांगोन नाथाय मा होनदों बेनि गेजेरजोंनो 24 घन्टानि बिथोराव इसोरनोबो 24 मिनिट खमायहो जों ओरैनो हगारदो समखौ जों ओरैनोसो हगारदो आरो जायफोरा इसोरनो सम होनाया बे थैजासिम बिदिनो सम मोनलांनाय नङा मायानो नोंखो बिमा माया खाना दोनगोन बान्दोखौ सोर खेवगोन आफा इसोर बोराइ बाथौआसो खेवगोन दा जों सानो Ada main ini siang berisi benar. Kursus kumayaw mana burza railin haya. Dalam salifuraw ba harsin ba gini moनसे bahago. Gaबोन मोनसे bahago दा फैगौ मंगलबाराव मोनसे bahago. बेबायदि रायलायलांबाय थानो हायो आरो. दा गामिनि मानसिखौ दा माने बाथौसालियाव तारमाने फैथारनांगौ आरो टाइमाव फैबा मोजां. गुबुन दा नोंसोरनि खाथियाव मुस्लिमनि गामि दङ. बिथांमोनाथ' शुक्रबार हाबाखौनो मावनो थाङा बेयाव थाङो आरो बिथांमोना जोंहा मा हाबा मावदों जोंनिखौ बांसिन मावदों बिथांमोना गेजेर गेजेर थाम सिबियारिनि गेजेराव नुयो आरो गुबुन जोंनियाव नुयो खाथियावफोरा खुरबाखैसो माने खामानिखौनो गारो आरो सोरबा थाङोबाबो 12तानि आगुथा माने बिसोर फैगोन आरो बेलासि लागै खामानि आधा बेला मावनानै जोंनिया मंगलबारखौ हप्ता खानसे गैयाफोरनि रखम जोंनिया मानो हाया मा खालामनो हाया जोंनिया बे बाथ्राखौनो माने बुंनो लायाबाथ' उपाय गैया जोंनि हारिफोरनि माबा बेलेगफोरा बेलेगफोरा खौसे माबाखौनो लाखिनांगौ जाथिनि साननाया गियानिफोरा जायखौ ध्यानाव सानखोयो उदिला फालिना जायखौ अराय नागिरो जाय बाथौनि आन्दोमुं
ओंखारो खुगायाव जगारु बेनो गसाया थायो बेजों लोगोआव गियानिफोरा जायखौ गियानाव सानो सोरखौ सानो इसोरखौ ना उदिला फालिनानै न'खर संसार गारनानै अराय सोरखौ नागिरो इसोरखौ नागिरो जाय बाथौनि आन्दोमु खुगायाव ओंखारो बिथांमोननि खुगायाव बाथौनि आन्दोमु ओंखारो गुरु बाक्य ओंखारो ना जगारु बेनो गसाया थायो बेजों लोगो होनदों जायफोरा जग साधननि गेजेरजों देरहासार जालांनो हाबाय बिथांमोनखौनो मा होनो जगारु बिथांमोना बेनो गसाया थायो बेजों लोगो बिथांमोनजों लोगोसे इसोरा थागोन आरो बिथांमोननि खामानियानो बेनो आरो मोनजाबा जाबाय मोनजायाबा थाबाय जोंखौ बिदिबो मावनो होआखै दा जोंखौ बिदिबो थिनाखै मावबो दांबो आरजिबो लेखाफोरा न' बां गारि मटर गासैखौबो आरजि सैथोजों आरजि नाथाय गासै मावमाखौ आंनो बावलांहोदों गासै हाबाफारिफोर बेखौल'सो थिनदों